बोथोर बिगियाननि सोमोन्दै एसे नायदिनिलाय 10 तारिखनिफ्राय 22 तारिखसिम बोहैथि दाननि आगस्ट 10 अक्ट'निफ्राय 22 अक्ट'सिमनि वेदार रिपर्ट माने बोथोर बिगियाना मा फोरमायदों नायनि अखा दङ नै अखा सानफ्रोमबो अखा नै 14आवबो अखा 15आवबो अखा 16आवबो अखा 17आवबो अखा अखाजों लोगोसे गरमबो जागोन दै दा वेदार चेनेल बेवहायनो मोन्दों नायनानै गुगोलाव साबसिनै मिथिनो थाखाय गुगोलाव नायनानै ला लोगोफोर अखा हादों बेयावनो आं बे भिडिअखौ ब्लग बानायसाबदों नायसाबदो आरो बेखौनो 18 तारिखनि हनै 18 तारिखआव 60% अखा दं गरम दङ 19 तारिखआवबो एखे 20 तारिखआवबो बिदिनो हनै 21आवबो बिदिनो 22 तारिखसिमावबो अखा दं आरो गरमबो दं अखा दं आरो गरम दं आरो बिटिआरआवबो देखायनाय बायदिब्ला जोंनि बे बिटिआर ओनसोलाव अखाया एसे गाज्रि महरबो लानो हागौ जाफुंनोबो हागौ आरो जाफुङाबो जानो हागौ बांसिन जाफुंनायखौथ' नुनो मोनदों दिनै मंगलबारसिम